फरायसा आफादा माहारियारि आफाद बिनि सायाव आं सारनियाव मोनसे सोंनो लुगैयो जे जिहेतु जोंनि जौगाफुबाय दा थानाय लाइमोनफ्रा नै दायो बांसिनै जौ ड्राग्स जुवा बेफोराव बांसिन गोसो होनायखौ नुनो मोनदों। सारा दैदेनगिरि हिसाबै बिथांमोननो मेसेज हरोबा गोजोननाय मोनो। ना दिनै 2023 डिसेम्बरनि 30 तारिख बोसोरनि जोबनाय आरो गोदान बोसोर मागो दमासि फैगासिनो दङ। बिनि थाखाय जों बयखौबो गाहाम हामलायनाय आरो वेलकामखौ जों हरदों। खिन्थु बाथ्राया जाहैबाय मा गोदान बोसोरानो जा गोजाम बोसोरानो जा पिकनिकआवनो जा फुजा मेलायावनो जा जौ जुवा ड्राग्स आरो हिउमेन ट्राफिकिं मानसि लांखारनाय सोरनिबा बिमा गोमानाय सोरनिबा बिसि गोमानाय बेबायदि थासारिया दिनै समाजाव मोनसे आवसारि आरो बिशृंखल थासारि जों नुजानायखौ नुनो मोनदों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आपिला बेनो समाज आरो हारिखौ जुदि सोद्रोमथियै जोङो गेबें आरो गोथों लामाजों जुदि दावगाहोनांगौब्ला बड'फानि फिल'सफिजों जुदि गेरेमसा माहारि दानांगौब्ला आरो जोङो जुदि सक्तिशालि गोहोगोरा हारि जानांगौब्ला जेरैबायदि गुबुन गुबुन हारिफोरा बुहुमाव दिनै गावबा गावनि लामायाव ट्रेकआव जौगालांदों जोङो थारैनो बैबायदि माने नाङा फाङा रंजानाय बाजानाय आरो रंजानाय बाजानायनि नामाव बायदिसिना एक्सिडेन्ट इनसिडेन्ट जानानै थैनो गोनां जानाय आरो जौ जुवा माने लोंनानै बा बाहायनानै जिउआ आस'खान्दा जानाय समाज आरो हारिखौ गुबुंले खालामनाय खामानिनिफ्राय बयबो लाइमोनफ्रा सांग्रां जानांगौ आरो गोजानाव थानांगौ। आरो बेखायनो एबसुनि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों एवारनेसखौ जोङो लाबोबाय थादों आरो जायफोरा बुजिदों बिथांमोना ज्राब गारदों। दिनै जायफोरा बुजियाखै बिथांमोना बे लामायाव थांनानै जिउ आस'खान्दा जानायखौबो जों नुदों। दा बेखायनो जोङो साफ्रोमनिबो जिउखौ बेसेन गोसा होननानै सानो आरो साफ्रोमबो जाहाथे गोग्गो गोथार सुबुं सम्पद दानो हायो बिनि थाखायनो जोङो बयखौबो खर' गंग्लायै जों खावलायहरदों। गोजोन्थों।